गुड इभिनिं लोगोफोर आंनि लाइभआव बयखौबो बरायनाय थाबाय। गथा जाबायमोन आङो इउटुबाव लाइभ होयिया ओमफ्राय दायो आङो लाइभ फैबाय आरोना। सोर सोर मा खालामनानै दं दे कमेन्ट खालाम। आंनि लाइभखौ नायदोंबा नुदोंबाथाय खालाम दसे रायलायनि लोगोफोर। मा होनो जोंनि बिटिसि आवथ' ओरैबायदि दावराव दावसि आरोना एसटिखौ लानानै। जेनेबा दावराव जाखागोन आरोना मानो जाया जानो। जायबाबो बादा होखागोन निजिनि थामोनथाखौ माबाया गुबुनफोरा जेनेबा सेनानै लायोबा आरो जोंहा गोबां लस जागोन आरोना बिनि थाखाय आरो जायबाबो बादा होखागोन। होयोबा जोंनि माबाया इयुन जोलैफोरा बुहुद प्रब्लेम जाहैगोन आरो उनाव जेनेबा मोननांगौ बुस्थुखौ मोननो हाहैनाय नङा। आंबाबो बादा होखागोन जायबाबो बादा होखागोन लोगोफोर। आङो बारा बेफोरबायदिनि सोमोन्दै बेफोरबायदि बुंफेरा नालाय बेखायनो माने बांद्राय बुंनोबो रोङा आरोना। सोर सोर नायदों कमेन्ट खालाम लोगोफोर आंनियाव कमेन्टआ स' जायाखै र'। इउटुबाव आंनिखौ बर'फोरा बारा नायबा। रावबो नायाखै फैथाराबा मा होनो लाइभ फैथाराबा बिदिनो नायथारा आरो मानसिफोरा।